खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं सुरत बाग्लारिनि मुंख्लं खाम्फा बेखेवना होदों। मैया उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय 37 नं धोनसिरि ब्लक कमिटिनि महनपुर प्राइमारि कमिटिनि सिङाव थानाय सापमारि गामिनि बिफा रुंसारि रानाश्री बाग्लारि बिमा स्लायश्री बाग्लारिनि फिसाज्ला मुंख्लं सुरत बाग्लारिया 7 अक्ट' मे दाननि 1990 मायथाइयाव जेबो दाय गैयाजासे एबसुनि सोमावसारनाय समावनो पुलिस मिलिटारिफोरनि आखायाव जिउ खोमानांदोंमोन। बेखौनो गोसोखांना मुंख्लं जानाय नखरा सरकारनिफ्राय मोननो गोनां रिहाबिलिटेसनखौ मोननो हाना मुंख्लं सुरत बाग्लारिनि मुंख्लं खाम्फाखौ नखराव लुफुंना लायो। बे हाबाफारियावनो धोनसिरि ब्लकनि गाहाय नेहाथारि बाबिल दैमारि बिथाङा मुंख्लं खाम्फानि फिथाखौ हास'ना बेखेवनानै होयो। नैथि रादाबाव दं क'क्राझाराव सिखावनि उदखार सेख'नानै लाङो गोदोनानि सना। क'क्राझार थानाफारानि थागिबि सासे आइजोनि गोदोनानिफ्राय सिख'ना लाङो सनानि माला। बे जाथाया सोमजियो मैया मोनाबिलिनि 8:30 रिंगासो समाव। सिखावनि बेबादि खामानि मावनायखौ लोगो लोगो ओनसोलनि थागिबि रायजो राजाफोरा सिखावखौ होसो होसो हमा आरो पुलिसनो गथायो होनना मिथिनो मोन्दों। हमजानाय सिखावा गौरी देब मुंनि सासे बुरिदब सुबुंनिफ्राय सना बोख्लाबना लाना खारदोंमोन। मख'नो गोनांदि थांनाय बावैसो साननिफ्रायनो क'क्राझाराव सिखावनि उदखारा बांबोगासिनो थानायखौ नुनो मोन्दों। बे समावनो मैया सनानि माला सेख'नाया ओनसोलनि थागिबि रायजो राजाफोरखौ गिखांहोदों। थामथि रादाबाव दं गसाइगाव महकुमा बेंगिरिनि मावखुलियाव दा आसाम बहुमुखि समबाय समिति एलटिडिनि रां दोनथुमगिरिफोरनि होंगो दोंगो जानायखौ नुनो मोन्दों। मैया गसाइगाव महकुमा बेंगिरिनि मावखुलियाव दुंहाव थासारि। गोबां रेकारिं दोनग्रा सुबुंफोरा थार बिजिरनाय मोननांगौनि महकुमा बेंगिरिनि मावखुलियाव हिन्जाव हौवा सुबुंनि होंगो दोंगो जानायखौ नुनो मोन्दों। मख'नो गोनांदि गसाइगाव सुरिपारा गामिनि थागिबि खन्देसन नार्जारी मुंनि सासे एजेन्टआ दा आसाम बहुमुखि समबाय समिति एलटिडिआव गासै 900 सुबुंनिबो गोबांसिन सुबुंफोरनिफ्राय 5 कौटिनिबो गोबां रां खांनानै जानायनि अजद सोराङाव फैदों। मिथिनो मोननाय बादिब्ला रां दोनथुमनाया मोननांगौ सम जाब्लाबो रां गरसेबो होआखै खन्देसन नार्जारीया। मावख'आ बन्द जाबाय सोरखारा बन्द खालामबाय बायदि बुंनानै रेकारिं दोनग्रा सुबुंफोरनो दिनैसिम गरसेबो रां होयैनि थाखाय अजद थिखांदों रायजो राजाफोरनि। नाथाय मैया रायजोफोरा जेबो राहा गोथे जानानै गसाइगाव महकुमा बेंगिरि मावख'आव रायजोफोरनि दोननाय राङा जेन' मोनफिनो बिनि थाखाय थार बिजिरनाय नागिरनानै महकुमा बेंगिरिजों लोगोसे एसडिपिअ एसडिअजों लोगोसे गोबां गोजौ थाखोनि सोरखारि दैदेनगिरिफोरजों सावरायनाय जायो होनना मिथिनो मोन्दों। लोगोसे महकुमा बेंगिरिनिसिमबो गोसोखां बिलाइ गथायनायजों लोगोसे गासैबो रायजो राजाफोरनि दोननाय राङा थाबैनो मोनफिननांगौ होनना दाबि दैखाङो रायजो राजाफोरा। लोगोसे महकुमा बेंगिरिया 1 दाननि नेनानै थाथ'नो थाखाय रायजो राजाफोरखौ खावलायदों होननानै मिथिहोदों रेकारिं दोनग्रा सुबुंफोरा। ब्रैथि रादाबाव दं सासे बर' फिसाया मिस्टार एन्ड मिस डिभाइन इन्डिया फेशन 2023 बादायलायनायाव देरहासार जानो हादों। थांनाय 29 मे खालाराव गुवाहाटीनि रुक्मिणी गाव अडिट'रियाम हलाव खुंजानाय मिस्टार एन्ड मिस डिभाइन इन्डिया फेशन 2023 नि बादायलायनायाव बाक्सा जिल्ला बरबर'नि निहारिका बसुमतारिया देरहासार बान्थाखौ आवग्रिनो हादों। लुइट फेशन स्टुडिअ'नि बानजायनायाव खुंजानाय बे मिस्टार एन्ड मिस डिभाइन इन्डिया फेशन श' 2023 आव गिबि उइनार टाइटेलखौ मोननो हानानै फोरमायस'हायै गोजोननायखौ फोरमायदों निहारिका बसुमतारि आरो बिमाया खौरांगिरिफोरनि सिगाङाव। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौ थुनानै ला जाहाथे आं गोदान गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों एसेनोसै। जै बर' हारिनि जै।